दिनै उदालगुरि जिल्ला सिंनि भैरबकुंड ब्लक बीपीएफ हानजानि सिङाव थानाय जराफुख्रि प्राइमारि आरो सपनगाव प्राइमारि बीपीएफ हानजानि सावरायमेल जालाङो। बे सावरायमेलनि गेजेरजों गुबुन गुबुन हानजानि माखासे सोद्रोमाफ्रा बीपीएफ हानजायाव हाबफैनायखौ बरायो होनना भैरबकुंड ब्लक बीपीएफ हानजानि आफादगिरि खनेश्वर औवारिया फोरमायो। आरो इउपिपिएल हानजानि खायसे दैदेनगिरिफ्रा थांनाय 17 बोसोराव बीपीएफ सोरखारा जेबो मावाखै होनना बुंबाय थानायनि हेंथा खालामनानै प्रमद बर'नि दैदेननाय बीटीसी सोरखारा 3 बोसोराव जेबो मावनो हायाखै आरो मावनायनि जेबो फोरमान होनो हाया होनना बीपीएफ सोरखारा लाथिख'निफ्राय जागायनानै गोबां जौगानाय खामानि मावनायखौ रायजोफोरानो मिथिखागौ होनना बुङो। आरो दैबानाजों सिलिंखार खालामजानाय बर' नखरफोरखौ नायबिजिरनानै थानो थाखाय राहा खालामनानै होनांगौ होनना फोरमायनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथायाव लिरखानाय बादियै बारग' एनडिपिफोरनि हाइनास आरो नन हाइनास केसफोरा उइथड्र जानांगौमोनब्लाबो 3 बोसोराव जेबो जायाखै। बारग' एनडिपिफोरा दिन हाजिरा मावनानै जानांनायजों लोगोसे सम बादियै केसआव नुजाथिनांनायावबो बिटिआर सोरखारा जेबो राहा लायाखै। जाय बाथ्राखौ एनडिएफबिनि भिक्टिमाइज नखरनि सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो फोरमायनायखौ नुनो मोनबाय थादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जोंहा दिनैनि बे भैरबकुंड ब्लकनि आन्दाराव जोंहा जराफुख्रि प्राइमारि आरो नैबे सपनगाव प्राइमारियाव जोंनि प्राइमारि पार्टिनि मोनसे सावरायलायनाय दंमोन आरो जोंहा गुबुन गुबुन हानजानिफ्राय दिनै जोंनि हानजायाव जइनिं जादों आरो दिनै जों बिथांमोनखौ बरायदों। सार जों नुनो मोनदों दा ससियेल मिडियायाव गोबां बेबायदिनो माने प्रमद बर'आ काउन्टार होबाय थादों सार हाग्रामाखौ बिथांखौ बुंदों 17 बोसोराव जेबो मावनो हायैखौ जोंनि 5 बोसोर मावनायखौ मेगन साबाय थादों होनदों। बिसोर बिथांमोना बुंदों गोबां बेबायदिनो सुपार 50 फाइनान्स लाबोनो हादों आरो बिदिनो गोबां दुरान क्लाब बेबायदि लाबोनो डेभेलपमेन्ट खालामनो हादों होनना बुंदों। बेनि बेलायाव सार मा बुङो? दा थांनाय 17ता बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावदों मा मावाखै दिनै जोङो बुंलायनाङा, रायजो राजायानो नुखाजोबनाय। जोङो दिनै जिर'निफ्राय खामानि मावदों। जोङो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो क'क्राझारनि बादै मोनथाम जिल्ला जोङो मोननो हादोंमोन। जों जिल्ला हेडक्वार्टारफोरखौ जों लुफुंनो हाबाय, अनुस्थान प्रतिष्ठान जों लाबोनो हाबाय। दिनै CIT गैयामोन, जों CIT मोननो हाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटि जों मोनबाय, मेडिकेल कलेज जों मोनबाय। बिदिनो गोबां गिदिर गिदिर जों ब्रिज, लामा, बेफोर हान्थामेलानि देहा फाहामसालि, दिनै हस्पिटाल गैयामोन। जोंहा लोंनाय दैनि आंखालमोन। जों बेफोरखौ आरो जोंहा आबादारिफोरनि थाखाय जोंहा इरिगेसन सिस्टेम गैयामोन। जोङो गोबां बिथिङाव जों खामानि मावबोदों। दिनै बिथांमोना 17ता बोसोरनिखौ मानो बिबाय थादों? बिथांमोना दि थांनाय 3 बोसोराव मा मावनो हाखो? बिटिआर सुक्तिनि दिनै 1500 कोटि जोंहा पेकेज मोननांगौमोन। दिनै बे पेकेजा थाइसेबो बिथांमोना लाबोनो हायाखै। अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदोंमोन। फ्लाइअभार बिसोर एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन। दिनै बिथांमोना बे 3 बोसोरावदि मा इमप्लिमेन्टेसन खालामखो, मा मावनो हाखो, बिनि हिसाबखौ होग्रोथों बिथांमोना। 17 बोसोरनि जिथु हिसाबखौ बिथांमोना बुंबाय थायो, बेथ' राजनितिकनि भाषानि बादै जेबो नंखाया आरो। दा दिनैदि बिसोर 2 बोसोराव आरो खामानि मावबावनो हागोन, दिनै जोंथ' रायजो राजाफ्रा बुंगासिनो दङ। बे थांनाय 3 बोसोरावनो दिनै बिसोर बिटिआरनि एकर्डखौ खुनु मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनो हायासै। जोंनि एनडिएफबि बिदा फंबायनि केसफोरखौ हाइनास नान हाइनास दिनै उइथड्रवालनि खोथा दंमोन, बेखौबो हायाखिसै। रिहेबिलिटेसननि खोथा दंमोन, बेखौबो बिथांमोना मावजोबनो हायासै। दिनै मुंख्लं नखरफोरनो दिनै 5 लाखनि जिथु जोंहा एक्स ग्रासिया मोननांगौमोन, दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बाजेट होसेयावबो दिनै बिथांमोना बे बाजेटनि थाखाखौ लाबोनानै दिनै मुंख्लं नखरनो दिनै होनो हायिया दिनै बेसेबां दुखुनांथाव। दा बेफोर बुंनायनि जोंहा गोबां पइन्ट दङ आरो जों समावसो दिनै जोंहा ब्लक लेभेलनि जुगिदै मा स्किम इमप्लिमेन्टेसन जादों बा डिपार्टमेन्टलि माबायदि खामानि जादों, जोंनाव गासैबो दिनै तथ्यफोरा दं। जों बेखौ सम जाबानो बेखौ रायजो राजानो जों बुंफोरना होगोन। गबिन्द चन्द्रआ मोनसे खोथा बुंदों सार, जेसेबांखिनि फरेस्ट एरियायावहाय थादों, इलिगेल भाबै थादों, बिथांमोनखौहाय जोङो जेबो रैखाथि होनो हाया आरो जोङो बेयाव जों जेबो मदद होनो हाया होनना बुंदों। अब्ला बिथांमोना गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा दायो दैसा सेर सेर थानाय न'फ्रा बुखार जादों, बे बिथांमोननि थाखाय जायगाखौ सोर होनांगौ? बेनि बेलायाव सार मा बुङो? दा दिनैथ' जोंहा क'क्राझाराव जिबायदि एभेक्सन खालामबाय, बिथांमोनाथ' दैबानाजों बुस्रार जानानै होखारजानाय मोनसे फेमिलि बिथांमोना। दिनै बिथांमोनखौ बिसोर अन्याय भाबै दिनै बिथांमोना लिगेलि इलिगेलि थानायखौ बिथांमोना जास्टिफिकेसन खालामनांगौ, नायबिजिरग्रोनांगौ। जे हसा हसि बिथांमोना हा थासेयावबो, गामि ओनसोलाव हा थासेयावबो दिनै फरेस्ट रिजार्भआव दिनै मानो हाबसोना थादों? दिनैथ' बिथांमोना बुंगासिनो दङ मिडियानि आगोलाव जे बिथांमोना दैबानाजों होस्रांजानाय, दिनै बिथांमोना न' बिथा गैला, आबाद थिलिफोरा दिनै सिलिंखार बिलांखार जाजोब्बाय, अन्थाइ बालाया दिनै गाग्लोबजोब्बाय। बिनि थाखायसो बिथांमोना आरो आसाम
दिनै जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांमोनखौ न' लुनानै थानो थाखाय जिथु बिथांमोना पारमिसन होनायबो जों बाथ्रा खोनादों ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बेफोरखौ नायबिजिरनांगौ बिथांमोना। दिनै जाय सुबुंफोरा दिनै आलाय सिलाय जाना दङ बिथांमोनखौ नायबिजिरनांगौ। दिनै फरेस्ट एरियायाव मा रोखोमै थादों थायाखै बिथांमोनखौ दिनै नायबिजिरनानै बिथांमोनखौ थानो थाखाय बिथांमोना बेबस्था खालामना होनांगौ। 30,000 सुबुंफोरनो इउपिपिएल सरकारा थांनाय 3 बोसोराव फुलफिलमेन्ट खालामदों होनदों 30,000 कोटी होनानै। दा थिग बेबायदिनो आरो 1 लाख सुबुंनो 30,000 होनो थांगासिनो दं। बिथां प्रमदआ गावखौनो गोग्गा बायदि बाथ्रा बुंना लादों। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? दा जिखिनि बिथांमोना 30,000 कोटी होबाय होनदों दिनै राजहुवा खालामनांगौ। राजहुवा खालाम बेफोरखौ। आरो दिनै बिथांमोना दि अमुक मावगोन थुमुक मावगोन होनदों मावनानै देखायग्रो। दिनै बिथांमोना 3 बोसोराव जिखिनि मावबाय बेफोरखौ राजहुवा खालामनांगौ। जों बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बेखौ खावलायो आरो। जों सार लास्ट सोंथि खालामो गुफुर हिसाबै जों नुनो मोन्दों एक्स एनडिपिनि बिसिफोरा गोबां हालेफे गाबनानै रिकुवेस्ट खालामदों दानि मानग्रा डिप्युटि चिफ गबिन्द चन्द्रखौ जुदि रुलिं पार्टियाव थायोब्ला जोंनि फिसायफोरनि केसआ मानो दाबो रिलेटेड जानो हायाखै आरो मानो उइथ्र जायाखै होनना बुंदों। गोबां खस्थ' मोन्दों होनना बुंदों। बेनि बेलायाव सार मा बुङो? बेथ' बिराद दुखुनांथाव। जाय सुक्तियावनो बिथांमोना लिरनाय दंखायोमोन हाइनास नान हाइनास केसफोरखौ उइथड्रवाल खालामनाय लासै लासैनो उइथड्रवाल खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै 3 बोसोर जालांबाय। दिनै बिथांमोननि केसआ दिनै उइथड्रवाल जायाखै। बिथांमोना दिनै दिन हाजिरा मावनानै दिनै गाव गावनि थारिखआव थांनांगौ जादों। दिनै बेफोराव गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो स्टेप लानायखौ जों नुवाखै। आरो दिनै बेफोरखौ जाय भिक्टिमाइज फेमिलि बिथांमोना दिनै गाव गावनि खुगाजोंनो दिनै बुंगासिनो दङ ससियेल मिडियानि आगोलाव। दा बेफोरखौ नायोब्ला प्रेक्टिकेलि बिथांमोना जेबो हेफाजाब होआखै एक्स एनडिपिनो। आरो दिनै बिथांमोना जिखिनि बिथांमोननो रिहेबिलिटेसन खालामनांगौमोन बे रिहेबिलिटेसनाबो दिनै 100% जाफुङाखै। दा जों खावलायो बिथांमोना पावाराव थानाय समावनो जिखिनि सुक्ति बादियै बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनाय खामानिखौ आरो मुंख्लं नखरनि जि एक्स ग्रासिया एककालीन हाइज' बेखौ इमिडियेट मावना होनांगौ। जों बेखौ बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बिथांमोनखौ